खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। बिटिआरआव 3 दाननि गेजेराव 2800 साख्रिनि थिसनथाइ होनाय जागोन बुंदों प्रमद बर'। गसाइगावआव मन्जु बसुमतारी मुंनि सासे आइजोआ रां गोमाजादों। स्पाइसजेट बिरखंनि टयलेटआव सासे हान्थियारिया 1 घन्टानिबो बांसिन सम थानांदों। मणिपुराव पुलिस आरो कुकी थिउरियानि गेजेराव गावलायनायाव सासे पुलिस कामान्डोनि जिउ खहा। मिजोरामनि बारग' गिबि मन्थ्रि जोरामथांगाया राजनीतिकनिफ्राय आज्रा लासिगोन। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बिटिसिनि 5 नं कसुगाव बियाबनि बेन्दोङाव गोग्लैनाय गेवलां गेलेग्रा फोथाराव MRA 2006 नि सिङाव थानाय कसुगाव आरो हल्टुगाव फरेस्ट डिभिजननि सिङाव थानाय गासै 10,000निबो गोबां हानि फोरमान बिलाइ गैजायै नखरफोरनो हानि फोरमान बिलाइ रानदों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे आदिबासी वेलफेयार काउन्सिलनि चिफ दुर्गा हास्ता, EM रेवरेवा नार्जिनारी, रन्जित बसुमतारी, उखिल मुसाहारि, उइलसन हास्ता, गसाइगाव विधानसभा बियाबनि MLA जिरन बसुमतारी, मिरु UPPLनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारी मोना बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियाव बाहागो लानानै प्रमद बर'आ UPPLजों दैदेनजानाय बिटिआर सरकारा दिनैसिमाव गासै 1 लाखनिबो गोबां नखरफोरनो हानि फोरमान बिलाइ होनो हाबाय होननानै मिथिहोदों। लोगोसे बिटिआर ओनसोलनि गासै हा गैजायै सुबुंफोरनो थाबैनो हानि फोरमानलाइ गथायनानै होजोबनो थांखि लानाय जागोन होननानैबो बुंबावो आरो थाबैनो 3 दाननि गेजेराव 2800निबो गोबां बिबांनि साख्रिनि थिसनथाइ होनाय जागोन होननानैबो बुंबावो प्रमद बर'आ। नाथाय साननो गोनांदि फैगौ एप्रिल दानाव लकसभा बिसायख'थिनि खालारखौ फेब्रुवारि एबा मार्च दानावनो फोसावोब्ला मडेल कड अफ कन्डाक्ट जायोब्ला प्रमद बर'नि बुंनाय रावफोराबो जेबो अजद थाहैनाय नङा बायदि मोनो। मानो होनोब्ला मोन 2800निबो बांसिन मासियाव थिसनथाइ होनायनि समखौ दानथामनि गेजेराव होनदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगावनिफ्राय फैबाय थानाय समाव खासियाबारि बुरासारा गामिनि मन्जु बसुमतारीया गसाइगाव नोगोराव कमला फिथाइ फाननानै फैनाय समाव गुफुर गाबनि बेग गनानै गासै नोगोद 9,000 रां गोमाजादों। दुखुथिया कमला फाननानै नखर खुंग्रा आइजोआ सोरबाफोर मोनबाय बायदोंब्ला गावनिसिम हरफिननो थाखाय आर'ज गाबदों आरो मोनबाय बायोब्ला 9365297721 जानबुं नम्बराव खौरां हरनो खावलायदों। मुम्बाइनिफ्राय बेंगालरसिम थांनाय स्पाइसजेट बिरखंआव सासे हान्थियारिया 1 घन्टानिबो बांसिन सम टयलेट एबा खिखरसालियाव नांथानानै थादों। टयलेटआव हाबनायनि उनाव दरजाया हारसिङैनो लक जानानै थादों। मुम्बाइनिफ्राय बेंगालरसिम गासै 105 मिनिट सम बिरखंआव अख्रां सायाव बिरनाय समाव टयलेटआव नांथानानै गासै 1 घन्टानिबो बांसिन सम थानांदों खाफाल दाखुरा हान्थियारिया। बायजोनिफ्राय केबिन क्रिउआ खेवनो नाजादोंमोनब्लाबो खेवनो हायाखैमोन टयलेटनि दरजाखौ। उनाव जेब्ला बेंगालर बिरखं गाथोनाव लेन्डिं जायो अब्लासो इन्जिनियार टेकनिशियाना फैनानै दरजाखौ खेवफैनो हायो। आथिखालाव स्पाइसजेट बिरखंआ टयलेटआव नांथानाय हान्थियारिनाव निमाहा बिदों होननानै मिथिहोदों। मणिपुरनि टेंगनिउफाल जिल्लानि मरियाव हिंसायारि जाथाय जादों। मणिपुर पुलिस आरो कुकी थिउरियानि गेजेराव मोगा-मोगि गावलायनायाव सासे पुलिस कामान्डोनि जिउ खहा जादों। इनकाउन्टाराव जिउ गोमानाय पुलिस कामान्डोनि मुंखौ वाइ समरजीत सिंह होननानै सिनायथि होदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मणिपुर पुलिसआ साननै सिगाङाव सानै कुकीखौ सन्देहजों एरेस्ट खालामदोंमोन। बेनि उनावनो कुकी थिउरियाफोरा मरे टाउनाव फैनानै गावग्लुंफैनायाव पुलिस कामान्डोनि जिउ खहा जायो। थांनाय एसेम्बलि बिसायख'थियाव गाज्रि जेननांनायनि उनाव आथिखालाव MNF एबा मिजो नेशनेल फ्रन्टनि सुप्रिम' आरो मिजोरामनि बारग' गिबि मन्थ्रि जोरामथांगाया राजनीतिक मुलुगनिफ्राय आज्रा लानो फोसावबाय। लोगोसेनो MNFनि लेङाइ आफादगिरि तानलुयाबो राजनीतिकनिफ्राय आज्रा लानो फोसावदों।
80 बोसोर बैसोनि सानैबो MNF दैदेनगिरिफ्रा गावसोरहा आथिखालाव राजनीति खालामबाय थानायनि बैसो आरो गोहोथि गैलिया। बेनिखायनो गावसोर सानैया थायाब्लाबो MNF दोलोआ सोलिगोन एबा थाबाय थागोन होननानै बुंदों जरामथांगाया। बेखायनो थांनाय 5 डिसेम्बर 2023आवनो आफादगिरि बिबानखौ नागारग्रोदोंमोन जरामथांगाया। मख'नो गोनांदि बे मिज' नेशनेल फ्रन्ट एबा MNF दोलोखौ 1990 मायथाइयाव लालदेंगाया दाजेनदोंमोन। लालदेंगाया 1966 मायथाइनिफ्राय 1986 मायथाइसिम भारत सोरखारजों दावहा नांनानै मिज'रामखौ इउनियन टेरिटरिनिफ्राय आबुं रायजो महरै गायसनलांनो हादोंमोन। बै समनिफ्रायनो मिज'रामनि राजनीतिक फोथाराव MNF दोलोआ गोख्रोङै रोदा सुथाबबोदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।